आङो मोनसे दैखर नुदों, बेबायदि दैखरखौ आं नुफेराखैमोन। नोंथांमोनहा नायना लाबानो जाबाय एसे, ना मा होनो, आं खोन्थानो आखायाव लाबोबाय, नोंथांमोननो एसे नायना लाबानो जाबाय आरो ना माबायदि दैखर बियो। बे जाहैबाय माने सरलपारानि सिङाव थानाय गामि आरो ना, बे एरिया आरो। ओमफ्राय गामिया खनसायगुरि आरो ना। ओमफ्राय नायना लाबानो जाबाय, हादान आरो बेबो बिराद मोजां आरो। ओमफ्राय जायगा जायगा अन्थाइ आरो ना, फोनाय बायदि अन्थाइ आरो ना, नै उनथिंजाय नुदों आरो ना। नायदो नोंसोर दैखरखौबो। ओमफ्राय नै दैखरा नै बेनो जाहैबाय, बेखौ खावनांगौ नै, बाव गाखोनानै खावनांगौ आरो ना, ने सेन्देला खुनांगौ आरो, नै सेन्देला बाव खुनांगौ, खुनानै ओमफ्राय बिनिफ्राय ओरै हाब गाखोनांगौ आरो ना। नै बेनिफ्राय दै मोनबाय आरो। बेलाय नै दैया गोग्गोथार आरो। बेलाय हनै मा दं, ना दं ना मा दं बेखौनो नुजोबो आरो ना। ना गैया नाथाय दैया गोग्गोथार आरो ना। बाव गाखोनानै खावनांगौ नै बिदि। आङो सेन्देल खुनानै माबानांगौ आरो, खावनांगौ आरो। बेलाय नै क्लास 1 ए मोजां फराय दे। नै बेजों खावो नै, बे जाहैबाय बालसिं दुरुङा नै सरनांगौ, सरनानै लोङो जाहैबाय। बेलाय नै सरग्रा दंखायो, पेपार दं, बेनो आरो ना। जायगाफ्रा बेनो, नै एसे नायबावबानो जाबाय। बिराद दंफां दनला दं आरो ना, मुरा मुरि मुरा मुरि सफैबाय आरो। बेलाय नै बिसिनाव फैनाय जोङो, नै बिसिनावहाय आरो गरम जाबाय लोगोफोर। दा बेनो जाहैबाय मानि जुलाफि बाजारनि खोलाथिंजाय आरो ना, सरलपारानि सिङाव थानाय जुलाफि बाजारनि खोलाजों आरो ना, नैबे आं दा सफैनाय गामिया आरो ना। आङो गामिखौ मिथिला मा नाम दोनदों दा। मेंबाय आरो थाबायबोदों। जुलाफि बाजारनि खोलाथिंजाय आरो ना बियो, सरलपारानि सिङाव थानाय जुलाफि बाजारनि खोलाहा बे गामिया। देन्जार गनद्राय गनला, आयु दंफां गिदिर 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 दंजोबो। सान्दुं गोसा मेंबाय आं बिरादनो। ओमफ्राय नै मोनसे दन्द्रखौ नुदों आं, नै मानसियाना हाबजायो आरो ना। नै अखा हानाया थाखुमा जायो आरो ना। नै गासिमोन आराम थाखुमा जायो, मानसिया खोलोब हाबखागोन आरो ना। नै नै खोलोब हाबलांनो मोजां आरो ना, देन्जार सिङाव हाबलांनानै ओंखारबोनो रोंनाय नङा। उन्दुजायो थाजायो आरामसे अखा हाबा बरिया। बेलाय नै बलाम बिफांजोब आरो ना बेफोर, बरिया गिदिर गिदिर बलाम बिफां। हादान बियो जोंनि आंगो हादान, हादान बियो जोंनि आंगो हादान। बा थारुन बागान बरिया बरिया बरिया, हाइजेंफोर दंजोबो आरो ना। नै थारुन बागान फैबाय। आङो थालिर हायथा गोलाव जाद गोलाव गोलाव गिदिर गिदिर नुफैलायबाय आङो बिफां जि मोजां आरो। ओरै थालिर हायथा बागानजोब आरो, ओरै सिमना सिमना ओरैथिंजायबो दं आरो ना। बेलाय नै गोलाव गोलावथार आरो, बेबायदि थालिर हायथा गोलाव गोलाव नुफेराखैमोन आं। बिफाङा गोजौबो दङ, गोजौबो दङ, गाहायबो दङ, हायथा हायथा आरो ना। ओमफ्राय एसे नायना लाबावबानो जाबाय, बेखौबो देखायनो आङो एसे। दा बे दस्रा साया रायलाय बे जायगाया नायना लाबानो जाबाय आरो। बेलाय नै ओरै थालिरजोब आरो ना, आनारसबो दं नै। बेलाय नै थालिरा फिथाइ थाइजोब्बाय गोलाव गोलाव आरो। गामिखौबो बावबाय आं, दहाय खोन्थादोंमोन सोंदोंमोन। जुलाफि बाजारनि खोलाजों आरोना बे गामिया। नुबाय रानदाब सारनानैनो माने सबाय फोजाबाय आरो ना। बाव सबाय फोजोब्बाय नै, सेस रज'बाय नै। हाइजेक ओमफ्राय आरो माबा मोनसे पाउदार दङ, बेखौ सारनानैनो माने ट्रेक्टर हालेवनाङा, बे गासिबो सबाय फोजोब्बाय नै बे नै गासिमोन। दा नोंथांमोना सानदों माने बेवहाय हालेवबाय बा हाग्राया रानबाय फोआखै नङा होमबा। दा बेवहाय माने सबाय फोजोब्बाय बे जायगायावहाय गासिबो रज'जोब्बाय बिलाइ गांब्रै गांबा बिदिनो अबावबा सयथा अबावबा बिदिनो गांनै बिदि ओंखारजोब्बाय आरोना। मानि हालेवनाङा जाहैबाय, मुलि सारबानो बेवहाय सबाया सारनांगौ जाहैबाय। होमबानो मानि सिस्टेमा ओरैबायदि आरोना, बिदि बे मुलिखौ खननै सारनांगौ। ओमफ्राय बेनिफ्राय अखा हानायावहाय सिबिंखौहाय सारनानै होनांगौ आरोना। औ सरि सिबिं नङा, सबायखौहाय फोनांगौ सारनांगौ आरोना। अब्लानो मोजां जाबोयो। ओमफ्राय बे हाग्राया रज'बोनो हाला आरोना। सिबिङा औ सरि सिबिं होनबाय थायो आं, सिबिं फोबाय थानायखायनो माने सिबिं सिबिं होनलांबाय थायो। माने सबाय जोंनि जायगायावहाय सिबिं फोबाय थादों नालाय दादगारियावहाय, ओंखायनो माने सिबिं सिबिं होनफ्लांबाय थायो आरोना। सबाय आरो बेबायदि आरोना। हाइजेक दङ, ओमफ्राय मोनसे पाउदार। दा नोंथांमोनहा जुदि नामखौ नांगौब्ला आङो नोंथांमोननो खोन्थाहरनो हागोन आरो कमेन्ट सेक्सनावहाय। दा नायनायसै दा मारै मारै थांनाय जायो, बेनिफ्रायबो बबाव थांनाय जायो। दा नोंथांमोननो भिडिअ बिदिनो खोन्थालांबाय थागोन, नोंथांमोना फारि नायलांबाय थाबानो जाबाय बिदिनो। ओमफ्राय लोगोफोर दिनै सरलपारायाव गोबां मानसिफ्रानो पिकनिक स्पटआवहाय बेरायनो फैदों। मानि रिपाब्लिक दे बा इन्डिपेन्डेन्स दे। दा बे समावहाय गोबां हौवा हिन्जाव मानि सेंग्रा सिख्ला बायदि बायदि मानसिफोरा पिकनिक स्पटआवहाय बेरायफैदों। आरो गोबां होंगो दोंगो जादों, एरायख'नोनो हाया। माने जों थाब फैग्रोबाय आरोना, मानसिया अफार जागोन। आरो अफार जायोब्लाथ' नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा, दावराव दावसि लोंनाय जानाय आरो बेफोरबायदियाव गोबां मानसिफ्रा एक्सिडेन्ट बायदि बायदि जालाबायो। ओमफ्राय अखायाबो हाहांखाय जोङो फैबाय आरो, अखाबो लोगो मोनलांसिगोन आरोना। ओमफ्राय बै ससेनिफ्राय लोगो मोननो हासिगौ आरो, खोमसि जाजोब्बाय। ओंखायनो जों फैबाय। अब्लाबो माखासे मानसिफोरा अखा हाब्लाबो खोमसि जाब्लाबो फैगासिनो फैदों। वेस्ट बेंगल, बङाइगाव, क'क्राझार, गसाइगाव बायदि बायदिनिफ्राय गोगोम मानसिफ्रा फैगासिनो फैदों आरोना। फैदों आरो फैदों, फैदों आरो फैदों आरोना, सेंग्रा सिख्ला आरोना। सरलपारानि सेराव बोहैनाय मोनसे दै बियो, नाथाय सरलपारा नङा। नायदो अन्थाइखौ नुजोबो आरोना। सरलपारा सेराव बोहैनाय मोनसे दै आरोना बियो। बरिया मोजां, बुहुद दैखौ बारबोयोब्ला बे दैखौ मोनगोन आरोना। सरलपारानि मा होनो सरलपारानि ओरै माबाजोंहाय सानजाजोंहाय आरोना। बुगनि फारा होनना बुङो आरोना, बुगनि दै बियो बिराद गिदिर जायो आरो दैज्लाङावहाय। दाखालि समाव बारनो हायामोन, बावबो एसे गिदिरमोन आरोना। ओमफ्राय दा एसे राननायखाय माने बाइकबो सालायजाबाय आरोना। जोङो दा गारिनिफ्राय फैदों आरो दा थांगासिनो दंमोन आरोना। ओमफ्राय दा आङो बेखौ लास्टआव लाबाय आरो भिडिअखौ। हाग्राजोबथारलै माथो बिटिआरनि सिङावलाय। देन्जार जायगाफ्रा बिसिबां गिदिर गिदिरनो, लामाफोरखौथ' बुंनांला। आयौ गारि गाखोनो गोजा। बबेजों सफैखो जोंलाय, गोबोरखि ना बबेजों सफैखो? बानलु बागान नायनो हागोन। बानलु बागान नाय, 5 बिगासो जागोन। देलाय बानलुजोब बियो, बे बानलुजोब आरो देन्जार। ओरै हाग्रा जाजोब्बाय, बिनिफ्राय ओरैहाय फरेस्टनि हाग्रा जाजोब्बाय। बेयाव नायनो हागोन सब गासिबो। नैबावहाय नै थारुन बागान दङ, बानलु बागान। आरो बानलु बागान नुबाय जोङो, नै बानलु बागान नुबाय। बानलुजोंनो जाहैगोनलै ओरैनो मानसिफ्रा, थारुन ओमफ्राय हाइजें।